Hello viewersफोर नोंथांमोनखौ आंनि मिनि ब्लगाव बरायनाय आसा खालामो नोंथांमोन आंनि मिनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनगोन बार्थडे सेलिब्रेशननि थाखाय मोनसे फिसा प्रग्राम खुंनाय जादोंमोन बेयाव जोंनिनो गस्पेल सिंगारफोरखौ इनभाइट खालामनाय जादोंमोन आरो स' नोंथांमोना नायनानै एबा खोनासंनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो दावबायनायाव गसाया नोंखौ बोर होथोंनि आगान खोमा जिउनि गासैबो नोंनि आंनि फाबनि थाखाय क्रुसाव थैनांबाय उन्दै जाना गावनि जिउखौ दान होफैबाय बेसे अन्थाव जिसु बेसे सोमोनांथाव थैनानैबो बियो गोथांनि जिउ होबाय जा मेथाइ खनगिरि जा बिथांनि सिनाय मोनाखैमोन दायो बिथांनो सिनायथिहोनाय जाबाय बिथाङानो रुहि बाग्लारि बिथांनिनो जोनोम सान बिथाङा दायो बे केकखौ हानाय जासिगोन बेवहाय जोङो बे केकखौ हानाय हाबाफारि जों लादों बिनि सिगां आर'ज खालामनो बयबो बुंबाय गोजौसिन थाराव थानाय सोरगो आरो बुहुमनि बिगोमा सोरजिगिरि आफा सोर दानि बे समाव नोंथांनो हामबाय होनदों नोंनि गेदेरथार अननाय दया अनुग्रहनि गेजेरजों आरोबाव बे सम खाबुखौ मोनबाय बे गासैनिखौनो हामबाय होदों फै दानि बे समाव बेहेखि आर'ज खालामदों आफा रुहि बाग्लारिनि जि जोनोम सान बेखौ गोसोखांनाय हिसाबै दायो बे समाव जों केक हानो थाखाय थामथिम जादों आफा बेयाव जों लोगोसे थानाय फैसा खालामनो दोनदो जाय बेक्तिया बे केकखौ जों गोसोखांनो हागोन आफानि फैसा खालामनो दोनदो बेखौनो फोथायनानै आर'जखौ बासायगिरि जिसुनि मुङाव बिबाय आमेन Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Kasih pakai kopnah gitu. बिनिफ्राय बे केकखौ फैगौ जोंनि जिसु सुबुं माहारिखौनो